हेलौ लोगोफोर नै जोंहा आदानि फिसालानि बार्थडे जानो फैदों ओमफ्राय बे गस्ला गोजा गाननायनि बार्थडे ओमफ्राय बै सासेना माने अखानायै आरोखि माने सासेना दिनै बायदि सासेना गाबोन बायदि आरोखि बिसोरनि बार्थडेया मोसानायखौ नायनो माबायदि मोसादों गथ'फ्रा आंनाव माने डाइरेक्ट माबानानै फथायबानो जाबाय आदा देरसिननि फिसाला बेयो ओमफ्राय जे बार्थडे जागोन बे आदा उन्दैनि आरोखि माने मामिखौबो खुलुमनांगौ बाबाखौ खुलुमनांगौ दे ओमफ्राय केक दंनांगौ दे गस्ला गोदान गानदे गेजेरनि बार्थडे दिनै गेजेरनि बार्थडे हेपि बार्थडे गेजेर आंनिया जागासिनो टाइमा जाखाबाय दा जाबाय बारबाय आया मानो बख'खो बोरो Birthday king, birthday king. Kezaran birthday king जाबाय मिसाला एसे गोजौ हनै हनै happy birthday ni birthday केक हानो आराम्भ खालामबाय ओमफ्राय माने बार्थडे बया माने केक जानो माला माला ओरै दांनानै सोलालाबाय थायो माने थैनोसै गथ'आ माने केक जानो लुबैनाया माने गामिनि मानसिफोरखौ लानानै खालामबाय आरोखि माने गिदिर खालामलानानै आलासिफोरखौ लेंहराखिसै ओमफ्राय मोनायावबो जाबायना टाइमावबोना बेनिखायनो दिनैनि एराउन्ड 7 o'clock माने 7टानि एसे बारायाव बियो इसोरनि अननायाव जेबो खस्थ' गैयाजासे जोनोम लादों दा दिनै बियो 4 बोसोराव आगान होबाय आरो बियो एबारनो फरायसालिनि दरखं मोखाङाव आगान होसिगोन
फट' खेबजागोन उनाव मारै सलायबाय जों गेप होनायालाय आगे उdah mix ya.